एसे गार्लफ्रेन्ड थाबा नांगौमोन खाथियाव नाथाय गैयाना मा खालामनो उपाय गैया जेब्ला लाबोगोन ब्लग लाबोगोन आरो ना आं देखायफैनाय बे थाफानाय ब्लग लाबोगोन आरो नोंसोर नायनोबा कमेन्ट हरबानो जाबाय नायाबा नायाबा देखायला नालाय ओमफ्राय आं हसा बुङोबा आं जायगाखौ इन्ट्रेस्ट नाङाखै आरो ना मोजां नाङाखै हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आं चैनलाव फिन खेबसे बरा हरनाय थाबाय थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाबाय बिसोर ब्लग टाइप माने आं दाउजेंसिम थांनो नागिरदों आरो ना थाबायनानै ओमफ्राय आं कुन्द्रुबिलाव दङ बे जायगानि नामा कुन्द्रुबिल आरो ना कुन्द्रुबिलाव दं ओमफ्राय ओरै कुन्द्रुबिल बागान ओरै सिदा मोनसे लामा दंना बेजों सिदा थांगोन आरो आं बागान गेजेर गेजेर नायनि दाउजेंसिम थांनो हागोन ना थाबायनासो ओमफ्राय बिथिं दाउराइबो नुयो होननाय खोनादों माबा माबि नुयोबा देखायगोन आङो हारसिंबावसो नायो रावबो गैया नोंसिनि थाखायनो हारसिं फैदों आं जेनेबा नायनि र' बागानखौ नायनोबा नै बिराद गिदिर फुरा दं आरो ना बागाना बे फुरा गोलाव बारा गुवार नङा खिन्थु बिराद गोलाव आरो ओंखायनो एसे नायनो होननानै फैबाय आं दिनै हारसिं थाबायनानै एसे इन्ट्रेस्ट नाङो ना ओंखायनो नायलांबाय थांनि मा मा नुयो स' लोगोफोर लामाखौ एसे हिट नांदों आङो मिथिबाय दिनैसो फैदोंना आं बिथिं थानाया गोबाव जाबाय मास मोनसेनो जासिगोन दिनैसो फैदों नायस्रांनो होननानै बरिया नाङोलै सापात बागान पुरा गिदिर जाखाबाय नै सापात थागोनदां बे सिङाव बिराद गोजान माथो नै नुहुरबाबो नुहुरावनो बा हारसिंबावसो बिनि सायाव बाथ'फोर थागौमोन नोंलै गोजौ दंफांफोराव बाथ'फोर थांबा हांना लांगौमोन खेला बेबायदिनो थायोलै बाथ'फोरा नै बिदि दंफां सेवनायाव लामाखौ हिट नांदों एसे पाक्का लामानि बानायनाय मोनबा गाहा जानांगौमोन मस्त गिदिर दं माथो बिथिंबो गोजान गोजानाव नै माने थाबायनासो नालाय भिडिअ पुरा बानायबाय थाबा एकदम मेम'रिया फुल जाजोबगोन थाबायनाय थांजासिम बिदिबा मेम'रिया फुल जाजोबगोन बेनिखायनो आं ससे दोनथ'दों आरो ना ओमफ्राय मेपबो नायदों आंथ' लामाखौ मिथियाना मेप नायनासो थांदों मेपबो नायदों आङो लामायानो गैला नाब्रा बिथिंलाय बिथिं लामा मोनसे दं नै फुरा बै कुन्द्रुबिल सक नामा बिथिं थांनो हागोन आरो बिथिंजाय फुरा लामा गेजेरथिं दा आं ओरै सिदा थांगोन ओरैजाय हारसिं गोदाव सोराव ओरैनो फैबाय आरो दाउजेंखौ देखायनो नोंसिनि थाखाय आं दाख्लै फैबाय खेबसे खिन्थु मोजां नायबोनाय जायाखैना भिडिअ बानायनाय जायाखै दा थांनि र' एसे हाबा बानायबाय हायाबा बानायला आरोना नोंसोरनि जिखुनु नायबायल' थादो थ' लोगोफोर आं बारा गोबाव गैला आरोना थाबाय दाउजें मोनहैसिगोन माने आं बागान गेजेरथिं फैबायना बारस'नानै ओमफ्राय बागान गेजेरथिं फैया होमबा बैथिं फैनो हागौमोन आं बै नुनाय गामिया बिथिं ओरै हाबलांगौमोन आरो आं बिथिं हाबलांगौमोन ओमफ्राय दा ओरै थांसै ओरैजाय थ' लोगोफोर नायलांबाय थादो नोंसोर आं दा ससे थांनानै देखायगोन हिट नांदों खिन्थु लामाखौ मोनहैथारसिगोन आरो ना ओमफ्राय भिउखौ एसे गाजानदों नोंसिनि देखायनो र' आं नोंसिनि नायबानो फैबाय आरो ना हाजो दं साइडआव ओरै SSB केम ना मा केम आं मिथिया आरो ना जिखुनु नायदो नै हिट नांदों ओमफ्राय बै SSB केम ना मा केम आं मिथिला बेखौबा माथाय बे बागान फुरा गेजेरथिं हाबबाय बिथिं SSB केम ना मा बिथिं फैबाय आरो ना भिउखौ नाय हाजोखौ हिट नांदों खिन्थु बागानानो जोबा दासिमबो जोबा थ'
लोगोफोर दसे उनाव देखायगासिनो आङो ओरै मेन पाका लामा मोनबाय ओइ बोराय थांनाया पाका लामा मोनबाय आरो बे पाका लामानिफ्राय ओरै गिदिंसिगोन थ' नायबाय थादो र' मेंबायबो आं डेन्जार एसे गार्लफ्रेन्ड थाबा नांगौमोन खाथियाव नाथाय गैयाना मा खालामनो उपाय गैया जेब्ला लाबोगोन ब्लग लाबोगोन आरोना आं देखायफैनाय बे थाखानाय ब्लग लाबोगोन आरो नोंसोर नायनोबा कमेन्ट हरबानो जाबाय नायाबा नाया नायाबा देखायला नायनोबा कमेन्ट हरबानो जाबाय आरोना नोमबाजैखौ आरो दाउजेंनि आइलाय इथिं थाङो आरोना ओइथिंनिफ्राय फैयो मेन माबाया ओमफ्राय एन्ट्रि फिसा बैयाव लायो बैयाव थांसिन आरो ओमफ्राय आं ओरै ओइथिं बारस'गोन आं बै ट्रेक्टर फैनायथिं बारस'गोन आङो नै बिथिंबो बारस'नो हायो ओइथिं थांगोन आरो होमबाबो आं थ' नायलांबाय था नोंसोर आं ओइ दै बारस'खांनानै देखायगोन थ' लोगोफोर मोनफैबाय आरोना आङो दा लामाजों ससे थांबानो मोनबाय माने मोनखाबाय बेनोखा आरोना बेनिफ्रायनोखा सान्दा सान्दा दै गादों सान्दा सान्दा बा भिउआ माबाजों गाजानांगौमोन मा होनोमोनलाय बेयो ड्रनजों गाजानांगौमोन आरोना हिट नांदों अ नोंसिनि देखायनो बावदों नोंसोर नायदो थ' लोगोफोर नायदो भिउखौ हिट नांदों खिन्थु हाजो थाबाय गाजानाङो आरोना साइड साइडआव हिट नाङो खिन्थु आंबो दिनैजों खेबनाय जाबाय आरो दाख्लै फैदों बै ससेल'सो थांना फैदों आङो ससेल'सो थांना फैदों दिनै नाइन र' थांजोबनि मा बुंबावनो आरो भिउखौलाय लोगोफोर र' एसे सान्दा सान्दा दै गाहायनो आङो सान्दा ना मा नायनो आङो मैलासो फैदों दैयाबो गल'ल'ल'सो माथो औ दैयालाय सान्दायानो नाथाय गल'ल'ल' ना थांबावनो र' एसे बारा गोजान थांला ओरैनो ससेल' नायनो होननानै फैबाय आरो देखायनो होननानै नोंसोरबोथ' नुखानायसो नालाय नुयि नङा नुखाजोबनायसो मेरला इउटुबार होनाय दङ दा आंबो ओरैनो फैनायखाय भिडिअ खालामनो होनना फैबाय आरो मोजां नाङो जायगाखौलाय नाथाय एसांबो माबा गैया आरो पार्क बायदि थानांगौमोन जेरै जिरायनो हानाय बिदिनो गेलेनो हानाय गथ'फोर पार्क बायदि थानांगौमोन आरो आंनि मथेबा नाथाय मा बुंनो लोंनायनिसो आड्डा जायो बेयाव ओइ ससे थांबा आरो थुरैबारि गोनजा लोंनायनि थ' लोगोफोर आं बिनिफ्राय थांला आरोना आरो बैयाव मोनसे दखान होयो दाउजिङाव बेल' आरो मोनसे साहा दखान बेयाव फैबा जानो हायो लोंनो हायो गोसोबायदि गोजा मोनो खोमा आंथ' लोङा नालाय आं मिथियाबो आङो थांथ'ला ओमफ्राय ओरै फुरा ओरै थांबाय थाबा माबा मोनगोन भुटान बर्डार आरोना दैमाया गिदिर जाहैगोन ओरैजाय ओरैजा फिसा फिसा फैजोबनाय ना गावस्रा दोननानै ओरै फुरा गिदिर जाजोबगोन आरो दैमाया ओमफ्राय बेयाव एसे मोखां सुना थांसै र' मा खालामनो आरो हारसिंलाय आरो बेयाव मोखां सुना थांसै सान्दा सान्दा दैयाव दैया हारला हाबदोंना नालाय माबायदि मैला खालामना गालांदों आयु बेबायदि बेरायग्रा जायगाफ्राव बिदि मैला खालामना गालांनाङाब्रा है नालाय लोगोफोर माबायदि मैला खालामना गालांदों संदों बिसोर एसे सावनानै दोन साइडआव नङाबा गारनानै दोन जमानो मैला जाजोबोना बिदियाव जायगाया र' एसे मोखां सुनायखौलाय मा देखायबावनो आरो आं ओरै सिगांथिंजाय थांबाय थाला आं थांफिनसै आरोना हारसिंसो नालाय ओमफ्राय आं हसा बुङोबा आं जायगाखौ इन्ट्रेस्ट नाङाखै आरोना मोजां नाङाखै लोंग्राफोराल'सो इन्ट्रेस्ट नांगोन बेहाय आं बारा एसेबां इन्ट्रेस्ट नाङासै ओरैनो हाजोफोरनि साइड साइडआव थानाय भिउखौ एसे इन्ट्रेस्ट नांदों आरोना जिखुनु उनाव खेबसे नुगोन आरोना नोंसोर
सोरखौ लाबोफायो उनाव खेबसे फैबावगोन आं एसे मोजां एक्सप्लर खालामसै दा बाबायलै हारसिंबो जायगाखौबो एसे इन्ट्रेस्ट नाङाखै ओरैनो बै माबायाव एन्ट्रि लाजेननायनिफ्राय ओरै ओंखारबोबा एसे मोजां नाङो आरोना लामाखौ हिट नाङो एसे ओमफ्राय आं ओरै फैयासैना दाबो ओरैनो बागानखै थांगोन आं बारस'नानै इन्ट्रेस्ट नाङासै आं बारा जोंनि भैरबकुन्द'आ साबसिन जागोन मोनसे दा जोंनि भैरबकुन्द'आ आरो पार्क बायदि बानायगासिनो बेयावबो थांगोन र' लासैनो बे फैबानो थांजोबगोन बे फैबा बे बुजिखादों दा बे फैबा मा खालामनो आरो बेखिनियावनो दोनथ'नोसै खोमा दांलै आं बाबायलै